हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय दिखार बर' इउटुब चेनेलाव बरायबावबाय थाइजौ जानो नामायदों दायो जोङो बे आदै लाहानिखौ हाननानै लोगोफोर बहुत बोसोरनि उनाव दिनै थाइजौ खाजि जानोसै नायदो थाइजौआ बारा गैया बिराद गोखै जानो हानाय नङा जोङो थाइथाम ना थाइब्रैल'सो नैबेदों उनगोन खोस्लिदों नैबे खोस्लिदों नैबेयाव माबाखौ उनगोन नैबे उनगोन माबाखौ गोलैबायलै गोलैबायमोन ना मतलब बेसेबां बुरजा बिदि मस्ला मस्लिया प्यार ही तो किया है प्यार के पथ में कहते हैं पत्थर है और धूल है प्यार के पथ में कहते हैं पत्थर है और धूल है तेरी राह में कांटा भी चुभ जाए